खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो नायबावनाय थाबाय नै गानफब जोमफब ओंखारलायबाय दुर्गा फुजा नायनो थाखाय आरोना मैया खुलुमना फैबाय दिनै नै दा बेरायनो थांसै आरो आङो लोगोनि रुमावसो दंफैयो आरोना रुमनिफ्राय फैबाय आङो जोंनि रुमनिफ्राय ओमफ्राय दा आं लोगोनि रुमाव दंफैयो बिसोरबो सब ओंखारखांजोब्बाय आरोना नै सासेया ओंखारगासिनो जोंना दुपाट्टाखौ बोरै आयु दुपाट्टाखौ बोरै लाबा मोजां नुगोन नायगासिनो गोमोजों हराव मोजां नुथारदोंहाय अ मबाइलाव मोजां नुथारदों गुफुरबो नुथारदों स' गाइस बिदिब्ला दा लोगो मोनबाय दं आरोना जों थांग्रोनोसै दुर्गा मन्दिरसिम माने ओरै बेरायनोसो थांगोन आरो मैयाथ' खुलुमखांबाय नालाय दिनैबो खुलुमनो भिर नङाबा खुलुमसै आरोना दुर्गा मन्दिराव ओमफ्रायो अखाबो जेब जेब हागासिनो आरो जोंना अखा जेब जेब हागासिनो दसेनो फ्रि फ्रि हायो दसेनो थाथ'यो आरोना दा माबायदि जागोन मिन्थिया साथासो लांखानांगोन ना मागोनथाय मिन्थिया आरोना नैसानि मानि प्लेनखौ नुदोंना आं खोन्थानि र' जि बरिया खालामना दोनदों बिसोर मानि प्लेनखौ देखौ जि समायखादोंना नै फुरा भिरलै नै गाइस इनिफ्रायनो खोमसि खोमलाव जोंना गेंआ थाबायगासिनो गाइस जों थाबायगासिनो माने ओरैबायदि भिर आरोना मा बुंनो गाइस ये दिखो ब्रिज बिराद मानसि ना ओरैबायदि मानसि थाबायलायना जोंखौ माबा नारथ्रोलायना हायथुफोरानो नारगासिनो नारनानै थाबायलांदों जोंखौ बेयाव मिथिगौ हायसुला हाबसोलांनो मोजांबो आरो बिदिनो हाबसोनो मोजां नालाय जोंखौ नारगासिनो जोंहा आरो थाबायनानै आन्दायलाबायबाय औ ओरैबायदि मानसिखा आरोना गाइस मोसानाय नायगासिनो मोसानाय सिलाय बायना लाबाय मालाय थैखानोसै आङो गावनोसो लाबाय नामा आंखौ गावनो लाबाय नामा ब्रा किमान पिस्तल दु लेजार लाइट नै गाइस बार जि मोजां जादों
गाइस नै बेराय थाबाय मेंबाय ओंखायनो जानो एसे हाबलायबाय आरो ना मा अर्डार होना फैगोन नोङो चिकेन फ्राइड राइस बेखौनो जानोसै जोङो हा नै सौफैबाय जोंना फ्राइड राइस आरो ना सौफैबाय नै जोंना फ्राइड राइसआ जाबाय हो गया जानोसै मारै जानोसै मारै जागोन नोङो सोबायानो दे लाना जादो होनबा गोथावानो जाखांजोब्बायनो जोंहा थांलायनोसैलाय गाइस नै जोंहा जाखां लोंखां ओंखारबोबाय आरो ना हटेलनिफ्राय जों फुड बिलायाव जादोंमोन आरो ओमफ्राय नै बिलन लाबाय बिसा मामिनि थाखाय ओमफ्राय दा जों न' फारसे आगान सुरलांगासिनो आरो ना खना थाबाय रिक्सायाव थांसै नामा हा ससेखौ मा लाना फैखो बिलन माबा माबि लाबाय मालाय हैनो बिरलांहोगासिनो खोमसि जाजोब्बायलै नै जोंहा फैबाय The next day. गाइस नैबे मन्दपआ गासिबो दारहाजों बानायजोबनाय गोजा आरोना नै नायलाय जि बरियानो बानायखादों आरोना दारहाजों गासिबो माने सिंनि खिनिया नङा आरोना सानि ससे खिनिया फुरा दारहाजोंनो हेबनाय गोजा आरोना नोंथांमोना नुखादों जेरावबो जि भिरलै आयौ नै दा जों नायखांलायबाय बेखौ ओमफ्राय दा थांसै ना अबावबा थांगोन बेनो साबसिन आरोना जोंनि बे शिबसागरनि टाउन एरियायाव आरो जेबो गैया माथो इथिंजाय गैया खोमसिसो जागोन नै इयाव जानो थांसै जोंहा बे सिङाव औवा मम' नै जोङो हौवा सानैखौ थिनहरनानै जोङो इयाव जानो फैबाय आरो ना औवा मम' अर्डार होखांबाय चिकेन मम' मोननै ओमफ्रायो चिकेन 65 बेखौ लाबाय आरो सानसे जाना थांसै जोंहा जानाबालासिनो थाङाबाथ' मोजां मोनखाया नालाय गोसोफोरा जानो लुगैबाय थायो ओरैनो मथि आरोसो फुंबावनो होननानै जानो फैबाय जों जाना थांसै जोंहा अर्डार होजो जादो 15 मिनिटसोआथ' लाखागोन नै गाइस फैबाय जोंना मम'आ जानोसै मम'आ फैग्रोबाय आरो
आखायाव फैदिना लानोसै आं नै सफैलायबाय जोंना चिकेन 65 गाइस जाखांबाय नै जोंहा नै जाखांनानै ओंखारबोलायबाय जोंहा सानैजों गाइस नै दा जों सफैबाय आरो ना लोगो लाहानि न'आवनो सफैलायबाय इसोरनाव दिनै ओंखाम जाना थांलायनोसैलाय आरो एखेबारे जोंना सोलाय सोल' जालायबाय थायोहाय आयु मबाइलखौ बोख्लाजोब्बाय रायलायो नै बोथिया ना मोनजासिगोन बोथिया ना इयाव मा नायो सिलभार ना बोथियाया नै फ्राय जानोसै